साननि गेजेरावनो इउपिपिएलआव जयेन जानो थांगासिनो दं। बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोम बाहागो लानाय बै समनि बिएलटिनि आरो गुबुन गुबुन आफादखौबो बिथाङा मददथि होदोंमोन आरो गोलाव सम बिटिसि खुंथायनि समाव लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै बिबान लानानै जोबोद मोजाङै रायजोनि थाखाय खामानि मावनाय सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा जों बिथांखौ मान होयो। दा बिथाङा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफनिफ्राय रिजाइन होनानै दिनै ओंखारनानै दङ। दा बिथांनि खोथा अबसे जोङो खावलायगोनसो जे बिथाङा फैयोब्ला जोंनि इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला बिथांमोन बायदि सासे भिजनारि आरो बिथांमोन बायदि सासे जातीय सेन्टिमेन्टखौ लानानै ओनसोलनि सेन्टिमेन्टखौ लानानै दैदेनगिरिया दिनैनि थारिखआव इउपिपिएलआव फैयोब्ला जों जोबोद गोजोनगोन आरो जोङो बरायगोन आरो बिथांमोनखौ जोङो मोजां मासि होनानै बिथांमोननि दैदेननायजों जोङो फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलखौ जोङो जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांगोन। माब्ला जयेन जागोन खाम्फा बरगयारिया? दासिम बिदि खालारनि थि खालामाखैब्लाबो जों खोनादों जे बिथाङा थाबैनो जयेन जानायनि हाबाफारिखौ लागासिनो दं।